हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरलायबाय आंनि लोगोफोर फैनो लुगैदों दायो आं बिथांमोनखौ लामायाव नेनानै दं नै बिराद गोबावसै नुयिया कलेजनि लोगो गावदां गावदांनो बरिया माबाय आंनि लोगोफोरनो फुदुंना आराम दोनखानोसै बिथांमोना फैबाय दायो आङो नै नायफैसोबाय आरोना आथिं सुदों बिथांमोना नै थाम्फै दङ जोंनाव नोगोरनो गरमाव फाग्लिफ्रा खानायाव गारहरदों खानाय लोबहोदों आं गैयाबा माथाय खानायफ्राव नोंखौनो सिखारनानै बिथांमोना बिराद गोबावनि उनाव दिनैसो सनाबाना आयै आयौ माइनाव न'आव दोननो जोंखौ नुफिनसिगोन बेसेबां गोबाव उनाव आयै आयौ जि गोबावसिम ने आं भिवार्सफ्रा जोंखौ नुयिया बोरैबा मोनलायदों बियो गैया इउटुबानो थैखाबायसोमोन ना बोखांफिनदो दा बोखांफिनदो सिङाव होनो हायो दे सेसनलि नोंना लानो आयु माला जानो लोगो गासै ai mau quay không? Chị cũng ngay được. À, sáng hơn chưa? Chị không ngắn à? Nó sang đến mình nha. À xem này, sang đến mình ngắn đấy. Nó giòn mình phải. Nó sang đến. Asma mà là làm gì? Dia sang đến dia, dia sang đến. Dia sang đến. Thằng ngủ. Không được tao làm đấy. Hai đi lưng được Sonaफोर इसोर बलाय थेंक इउ आहा नोंसोरखौसो थेंक इउ बुङो नङा आं ब्लग भिडिअसो लादों नोंसोरखौ आयौ दैया गोलैबाय नामा जादो दे मोजांथार मानसियानो नोगोद सालु दे गथ'आ मोजांथार मानसियानो मोजांथार नोङो माने एसे सालु नोङो होनाया आयौ थांसैनो आलासिफ्रा मोनालायबाय सिनायला मोनाबाय ओंखाम जालाङानो होनदो आंनि ब्लगाव देखायनोसैबा नोंसोरखौ गोबावसैना औ खोमसि खोमसिबाबो कारेन्ट थांबाय कारेन्ट गैला आयौ बाय बाय बिलि गाखोनानै स्टारा मोजां जाबाय नै दे ओइ बाजै ए थांबाय औ थांबाय औ दे थांदो देनां इङा होमबा Oh my god! Wow! फैबाल जेबो नङा औ दे बाय बाय थेंक इउ